Gila. Finally नै जोङो हाजो सिंजों हाबलांनाय मोनबाय आरोना गाइस मोनै नायदो नै गाइस मोनै बलजों भितरफोर में बलको बाइक वाले तो पाले हुए उतनी मजा नायदो गाइस मोन लकेशना बोरै नायदो गाइस मोन लामाया वाय नायदो गाइस मोन नै वाव बमदिला check it बमदिला गरम hujan gitu sih गरम हुआ নাই बेसे ঠান্ডাই হয়ে যাব नायदो गाइस मोन लामाया बोरै नै तो इसने फोटो लोबा मजा रे kira मोनसे वाटारफल मोनदों आरो नायाव नै नायना लादो वाह जा बरियालै गाइस मोन नै वाटारफला वाव वाव नै गाइस मोन नायना लादो जायगाया बोरै बमदिलानि लामाखौ नायना लादो नै फैनो हागोन गाइस मोन नै लामादो एकदम गाजा क्या चीज है ये क्या चीज है हा सिंजों हाबनाय माबा मोनबाय आरोना नै एबार हाबनोसै आरो बल नै गाइस मोन नायदो नै हा सिंजों हाबनाय आरोना इयो याद ओ दिलिसो mana be ha नै गाइस मोन नायदो गाइस मोन एकदम मजा दिनैसो मोनबाय आयै बिदि सिगां हाबनो मोनबाय ओ फट' ओइ र' ओ खेला फट' लब लगी बल बोलै पले बल आगत बल या रिल्स बनाब লাগিব मजा जोंनि दिनैसो बिदि सिङाव हाबनो मोनबाय आरोना गाइस मोन जोङो नै नायदो दिनैसो सिङाव हाबनो मोनबाय आरो गाइस मोन नै नायदो पुलिस है लेकिन ना या इधर रोनी के फोटो उठाओ मजा दिनैसो बिदियाव हाबनो मोनबाय आरोना गाइस मोन नै आया रिल्स लम्बाय मजा नै ओंखारबाय आरोना गाइस मोन रखा अ नै बेनो आरोना बल आरोमोन इयाक दिखाम माने नै हला बेनो जाबाय ए बढ़िया गाइस ब्रेक दो ए नायदो आरो गाइस मोन नै लोकेशन व्यू चेक इट बमदिलानि जायगाखौ नायना लादो आरोना गाइस मोन नै
Hello guys nih, ang dari jagasnya na bola betul nih. Bola nih chicken leg piece na iya guys. Nih, nara lu berapa hokle gasin dong. Masih laban 2 kg, ada kg betul laban aruna. Sadam ini lawan juga aruna nih. Sadam ini boleh kita coba koi dia. Deh. मोजां एकदम मोजां आरो मोजांलै मोजां एकदम मोजां गोथाव मोनदों ना गोथाव मोनदों आंथ' नै लेग पिस जागासिनो दं एकदम खाख्रा गोथाव नालाय गोगासिनोमोन जानोबा नोंसोरबो कमेन्ट हरदो जों हरगोन जों नोंसोरनो अनलाइन फटा हरगोन नोंसोरनो डिलिभारि नै जायगा नायना लादो गाइसमोन नै नैबेनो आरोना बमदिला नैबेनो आरो गाइसमोन बमदिला नै आंना मबाइला ना गाइसमोन आंना मबाइला माने प्रब्लेम जाना दङ ओंखायनो आंनि मबाइलजों लानो हायाखै आरोना मालायनि मबाइलजोंसो लानांदों आरो उपाय गैया नै so mugla dal मजा